खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गिदिर आंनो फैदों मैयाहाय जेनोखि एम अख्रां होनबा नोंथांमोना मिथिगौ बिथाङा जाहैबाय मा थियेटारावहाय फाव खालामग्रा एक्टर्स दा बे ब्रादारा बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैसिम हारिमु बिथिङाव सोर सोरनो बेसेबां लाख रां होदों सोरनो बेसेबां थाखा होखो सोरखौ माबायदि माइगाब जुजाय बासिनानै होदों बेसेबां मा मावदों हारिमु बिथिंखौ नोजोर होनानै बे बाथ्राखौ दिनै एम अख्राङा स्पष्ट खालामनानै होदों दा नोंथांमोना आङो होगोन जे एम अख्राङा नोंथांमोना नुखाबायबो नायनायसै जायफोर नुयै बिथांमोनाल' नायदो आरो बेवहाय गोबां बाथ्राफोरखौ बिथाङा दिनै बुंथिदों आरोना बे बाथ्राखौ फ्राय खोनायोब्ला एबा मिन्थियोब्ला एसे साननो गोनां जानानै फैयो आरोखि ओरैनो बिटिआर गभर्नमेन्टआ मानसिफोरखौ नायनानै होदोंना नायालासिनो होदों ना माबोरै होमारदों आजिखालि 4 बोसोर मैया जे 4 बोसोर मोनसे बिटिआर गभर्नमेन्टआ जाफुंनायनि मोनसे कमप्लिसन मोनसे सेलेब्रेसन प्रग्राम खालामदों बे बिथिंखौ नोजोर बोनानै दिनै एम अख्राङाबो बिटिआर गभर्नमेन्टखौ बिथाङा प्रमद बर' सारखौ खावलायदों गोबां बाथ्रा खावलायदों आरो मा बेसेबां लाख कय लाख हारिमु बिथिङाव फैसा होखो बेखौ बिथाङा दिनै लेखायाव मोनसे लिरना लादों बिथाङा आरो बुजिनानै होदों फैयोब्ला बिदिखौ नोंसोरनो होनोसै गाहाम हामलायखौ बावहरग्रोबाय जोङो प्रमद बर' बिथां आरो बिथांनि मावथिफारिया जेसेबां जोंहा दैदेनगिरि बिथांमोन दङ जोंहा बिदा गिदिर राजकुमार नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि जोंहा इउजि सार बिथां इन्टेलेक्सुयेल काम माबा राइटार काम पलिटिशियान जोंहा लरेन्स दामोन दङ बयनोबो आरो जेसेबां मावथिफारिया दङ बिथांमोननो दिनै बिथांमोना गांसे लेखा फोसावदों होननाय खोनादों आङो बेजों लोब्बा लाखिनानै हाइलाइट्स अफ एचिभमेन्ट्स बेखौ बिथांमोना हाइलाइट खालामदों बे लेखायाव आरो बेहायनो आं दहाय सासे लोगोआ हरदों आरो फट' खेबनानै बेहायनो दङ हाइलाइट्स अफ 4 years अफ बिटिआर बेहाय एटमस्फियार अफ सेलिब्रेशन एन्ड पिस थ्रु इभेन्ट्स होननाय मोनसे पेराग्राफ दंमोनदां बेहाय 2 नाम्बार दङ मा पिस कालचार एन्ड डेभेलपमेन्ट इभेन्ट्स आरो बेहाय बिथांमोना मख'दों मा गावसोरनि एचिभमेन्टआव बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल थिग दङ क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल थिग दङ मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल बेखौ थिग दंना गैया उनाव बुंगोन जथुमा थिग दङ रागाम थिग दङ दा बड'लेण्ड संस्कृति थिग दङ आं मिथिनायाव बावखुंग्रि फेस्टिभेल बे बिथांमोननिल' नङा बे थांनाय गोबाव बोसोरनिफ्राय बर'फ्रा खुंबाय थानाय मोनसे फेस्टिभेल बावखुंग्रि हाजोआ बिराद ट्रेडिसनेलि हिस्ट्रिकेलि बर'फोरजों नांजाबना थानाय मोनसे हाजो बावखुंग्रि फेस्टिभेलखौ बिदिनो खुंखायो आरो आगोलनिफ्रायनो बड'लेण्ड महोत्सव थिग दङ बड' फिल्म एवार्ड एन्ड सेरेमनि थिग दङ आरो बेहाय मोनसे होबावदों मा बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशन दा बुंनांगौ बाथ्राया बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशन लानायसै बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशना टटेलि मोनसे नन पलिटिकेल प्रग्राम नन पलिटिकेल मोनसे अर्गानाइजिं खुंजानाय मोनसे प्रग्राम जायखौ थांनाय 2017 निफ्राय नारा नाथा नाजानानै बिनि जागायनाय बिनि जोंनि बावसोमनाय बेखौ जों माने दल दामना लानो नागिरो नालाय बेखौ जों जेबो बुंथ'वा नाथाय बेखौ स्पेसियेलि जों सानैया बिराद मोजाङै मिथिगौ बेखौ जों माबोरै खुंबोदों आरो बिनि आन्दोआव बेसेबां मानसि दङ बेखौ जोङो दिनै नाम मख'जोबनो हानाय नङा बेहाय इउपिपिएल माइन्डेड मानसिबो दङ बिपिएफ माइन्डेड मानसिबो दङ बिजेपि माइन्डेड मानसिबो दङ गासै स्टाइलनि मानसि दङ बेहाय पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि दङ जायफ्रा वेल विजार जायफ्रा जोंनि खामानिखौ मोजां मोनदों बिथांमोननि बिहोम दङ बेहाय बाथ्राया जादों मा आङो साननाय बाथ्राया आरो हरखाब बिथांमोना बुरखां वान एक्ट प्ले कम्पिटिशननि क्रेडिटखौ मानो लानो गोनां जाखो मानो लाखो थांनाय बोसोर माने बिथांमोना होदों मा 2022 2024 थांनाय बोसोर मोनब्रैयाव बिथांमोनाथ' बेखौल' होआखै माबाखौ सापर्टखौ जोंनाथ' खुनु गभर्नमेन्ट प्रग्राम नङा जोंथ' सापर्टसो लादों आरो सापर्ट लानो जोंहा गासिबो लिगेल अथराइज दङ जोंहा रेजिस्टार अर्गानाइजेसन आं आगोलनो बुंदों जोंना रिनिउ जानाय मोनसे दाबो रेजिस्टार्ड भेलिड रेजिस्ट्रेसन दङ बेंक एकाउन्ट दङ जोंना पार्सनेल एकाउन्टआव हाबफैया गासिबो दंजोबो थ' जोंनिखौ लादोंबा दस्राखौ मानो लायासै बिथांमोना मानो कलकातायाव खुंनाय बैसागु फेस्टिभेलखौ बेहाय मानो सोआखै बिथांमोना कलकाता दिल्लीयाव खुंदोंमोन नामा थांनाय बोसोरनै बोसोरथाम आगोल बेखौ मानो लायाखै बिथांमोना बायदि मैया लादों आरो आं मिथिबावनो नागिरनाया जाहैबाय मा आरटिआइ खालामदोंमोन आङो आरटिआइआव दा आङो गोबां रिजनाव जों दाबो डिस्ट्राक्टिभ जाद्रायनो हायाखै हारिनि सेन्टिमेन्टआ बयनावबो दङ जानो हानाय नाथाय जों गेलेनो दाबो हायाखै बेखायनो आङो आरटिआइखौ हाबाबो होगोन होआ सानगासिनोमोन नाथाय होयानो बांसिनमोन आरोखि माबायाव डिसक्ल'ज खालामैयानो सानदोंमोन आङो नाथाय उफाय गैया दा आं मिन्थिनो लुबैनाया थांनाय समफोराव 2024 बिटिआर गभर्नमेन्टआ सिनेमा एन्ड थियेटारल' कालचारेल एक्सट्रा डिपार्टमेन्ट मोनसे सिनेमा एन्ड थियेटारखौ मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो नायो स' बिथांनि डिपार्टमेन्टआ सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टआ 2020-21 आव लोरगि थियेटार ग्रुपनो फासि होनाय मोनसे नाटक बानायनो एमएसआर थियेटारफ्रा मेक्सिमाम 1.5 आवार जायो माने 1.5 घन्टानि जायो 1.5 घन्टानि मोनसे नाटक खालामनो 10 लाख थाखा होदों
लोरगि थियेटार ग्रुपनो 2020-21 माने फार्स्ट सरकारखौ बानाय दाजेनबा बे बोसोरावनो बांबुला फिल्म प्रडाक्शन जायखौ जोङो बिथां मानाव गेदेर मा होनो बर' सावथुननि गार्जेन फैलासि बरगयारिनि होननानै मिथिगौ हायनामुलि पार्ट 7 बे सावथुनखौ बानायनो थाखाय 9L फैसा होदों फान होदों 2020-21 आवनो ओमफ्राय जात्रासि होननाय मोनसे जोंहा अर्गानाइजेसन दङ ड्रामा ग्रुप जयन्त नार्जारी बिथांनो होदों 9 लाख मानि थाखाय होदों मेकिं अफ डकुमेन्टारि फिल्म ड्रामा ग्रुपनो डकुमेन्टारि फिल्म बानायनो 9 लाख थाखा होदों गिबि सरकार दाजेननाय बोसोराव बेनि क्रेडिटखौ मानो लायासै बेहाय आं बेखौ बुजियाखै बे मोनथामनि क्रेडिटखौ मानो लायासै बेनि उनाव फैबाय दाना 2022 बेहाय जोंहा ट्रु ब्रादार्स एन्टारटेनमेन्ट होननाय मोनसे फिल्म प्रडाक्शन हाउस दङ पंकज लाहारी बिथांनि 4 लाख होदों उइदाउट CBFC सेन्सर बोर्ड अफ फिल्म सार्टिफिकेट बिथांमोननो होदों 4 लाख बे बोसोरावनो होदों पिंकी ब्रह्म चौधुरी बिथाङा खुनु अर्गानाइजेसननि नाम गैया बिथांनो होदों मा ग्रेन्ड इन एज टु सेक्रेटारि पिंकी ब्रह्म चौधुरी फिल्म मेकार फर रिसार्च एन्ड स्क्रिप्ट राइटिं टाइटल अफ ट्रेनिं द कल्चरल हिस्ट्री अफ द बड' पिपल 4 लाख खुनु रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट गैया ग्रेन्ड इन एज टु श्री निकुंज दास प्रोड्यूस्ड बाय नयनतारा थिएटार फर मेकिं थिएटार तेजिमला 1 लाख होदों आं बेखौ बुंबाय थाबा गोलाव जागोन बेखायनो एसे गुसुङै बुंलायगोन आं दाहाय बेखौ हगारजोबनो हागोन जेब्ला बुंबाय थानायनि ओंथि गैला बिदिनो आलायारन थिएटारनो होदों 1 लाख गोरोन्थि मुंनि मोनसे नाटकनि थाखाय 2 घन्टासोनि नाटक जायो माबायावहाय मबाइल थिएटाराव ओमफ्राय माबा उपेन बर' बारलांफा थिएटार गोथार अननायनि जिनजिरि 1 लाख थाखा होदों बिनोबो सिन्दुर होननाय सेरां मन्जु थिएटार 1 लाख थाखा होदों बै बोसोरावनो बेनि क्रेडिट मानो लायासै बिथांमोना दानिया फैलायबाय 2022-23 बे बोसोराव फैबाय दाना फर्थ बड' फिल्म एवार्ड्स 25 लाख थाखा होदों बेनि क्रेडिट लादों नाथाय बिनि फान्डा सोरनिबा पार्सनेल एकाउन्टआव हाबदों ना बिसानि बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि एकाउन्टआव हाबदों बिनि खुनु क्लियारिटि दासिम गैया मानोना आं मिथिनो बिसाया भेलिड रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट गैया अब्ला बोरै हाबनो बिथांमोननाव बेंक एकाउन्टआनो गैयाबा बोरै हाबनो दाना फैबाय माने मा जोंना नै मुंदांखा बुहुमनि इन्टारनेशनेल थिएटार फेस्टिभेल मैहुर इन्टारनेशनेल थिएटार फेस्टिभेल जोंहा लोरगि थिएटार ग्रुपनो होलायबाय दाना 47,90,000 बे 2022-23 इयारनि दै बिसानिया 25 आरो 47,90,000 लोरगि थिएटारनो ओमफ्राय दाना होबाय नै जेराव जोंनि नाम लादों अख्रां स्काइनि जि बुरखां अनेक कम्पिटिसन नाम लादों बेहाय फैबाय मा 6,82,997 रुपिस बेनि क्रेडिट लादों थिग दङ ओमफ्राय बे बोसोराव चन्द्रकान्त मुसाहारि माबा जोंहा सोरां मन्जु थिएटारनि बिगोमा बिथांनो 10 लाख थाखा होदों थिग दङ बिराद खामानि मावबाय कन्ट्रिबिउसन दङ बर' हारियाव बर' माबायाव कालचाराव बयबो बेखौ सापर्ट खालामो थिग दङ दाना बेयावनो होलायबाय हल्डिं अफ सिनेमा एन्ड थिएटार्स एक्टिभिटिस लाइक सेमिनार वर्कशप एन्ड ट्रेनिं प्रग्राम अफ द इयार 2022-23 25 लाख बाखि बेहाय बिथांमोना लोरगिनिखौथ' लाखाबाय इन्टारनेशनेल थिएटार फेस्टिभेलनिखौ बिथांमोना मा सोमोन्दो दंलाय आं मिथिया बाखि बिथांमोना बुरखांनिखौ लाबाय नाथाय बाखि मोनथामनिखौ मानो लायासै क्रेडिटखौ आं बेखौ बुजियासै क्रेडिट ला सोर क्रेडिट लानो बिदि पार्सनेलिटि खालामो सानथावना बाथ्रा लानांगौना एथ' हेल्प होदों सापर्ट होदों क्रेडिट लानो नांगौ थ' थिएटार वर्कशप सोरनो हरदों बेखौ रावबो मिथिया दिनैसिम मोनसेबो नाम बेहाय मख'नाय गैया मोनसेबो ग्रुपनि नाम मख'नाय गैया जास्ट दङल' होमबा सोरखौ सापर्ट खालामखो अफिसियेलथ' खुनु डाटा गैया दानिया फैलायबाय माने मा 23-24 आव अख्रां दासकायनो फैलायबाय नै बुरखां अनेक कम्पिटिसननिया थिग दङ ला क्रेडिट बुंनांगौ जेबो गैथ'ला जोंनिया सरकारि प्रग्रामानो नङा जोङो जास्ट जोंहा जि अथराइज्ड जोंहा माने लिगेल राइट्स दङ बेखौ बिनायनि डिपार्टमेन्ट मोनसे दङ जों बे लाइनाव खामानि मावो आरो जोंहा लिगेलि रेजिस्टार्ड सार्टिफिकेट थानाय मोनसे जों अर्गानाइजेसन बेंक एकाउन्ट दङ जोंनि अर्गानाइजेसन नामाव जोंहा राइट्स दङ जों बिदों होबाय थिग दङ 12 लाख होदों बे समाव दानिया फैलायबाय मा जोहोलाव होननाय बर' सिनेमा उइदाउट सेन्सर सार्टिफिकेट होलायबाय 6 लाख दानिया फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फर कन्डाक्टिं फिल्म मेकिं वर्कशप सेमिनार एन्ड आदार गभ रिलेटेड कालचारेल प्रग्राम एट सिमला बाक्सा बाय मैहुर फिल्म प्रडाक्शन ससाइटि 10 लाख खुनु डिटेल्स गैया मोजाङै सोर बेहाय सेक्रेटारि पर्सन गैया जास्ट दङ मा बाक्सानि सिमलायाव दङ मैहुर फिल्म प्रडाक्शन ससाइटि बिथांमोन 10 लाख थाखा हरदों बेनि क्रेडिट लायाखै बिथांमोना बिसम्बि होननाय मोनसे सावथुननो होदों खुनु अर्गानाइजेसननि नाम गैया फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फर मेकिं अफ बिसम्बि ए बड' मुभि 6 लाख दानिया फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फर प्रक्रुरमेन्ट अफ इक्विपमेन्ट्स एन्ड रिनोभेसन अफ गुरु अडिअ भिजुअल रेकर्डिं स्टुडिअ प्राइभेट स्टुडिअ रिनोभेट खालामनो बिथांमोना 6 लाख थाखा हरदों मा बुंनो आं जेबो बुंथ'वा गावबा गाव सानना नायनाय मानसिफोरा खैना होननाय मोनसे बर' मुभिनि थाखाय 6 लाख थाखा हरदों जा खैनाखौ आं मिथिनायाव बानायदों 2017 नि सिनेमा बे बिथांमोना सरकार दानायनि बिटिआर रेकर्डिं बेसेबां सिगां सिनेमा 6 लाख थाखा हरदों बेहाय बांगुला फिल्म प्रडाक्शन नै जोंहा फैलायबाय दाना बर' सिनेमानि जाय माने मा होनो बिगोमा बिथांमोननो होदों दड' ससियेल मुभि होननानै होदों 20 लाख बे दड' ससियेल मुभि मानो जालायखो दड' बड' लिरनाय दंमोन नामा दड' जाबाय नाथाय बे सेम माबानि थाखाय प्रग्रामनि थाखाय 15 डिसेम्बर 2023 आव मोनसे
लिस्ट सार्कुलेट जादोंमोन बेहाय लिरनाय दङ मा 20 बर' मुभिनि थाखाय होदों शर्ट फिल्म मोनसे 20 होननाय दङ इउटिउबाव नुगोन नोंथांमोना बिनि थाखाय 20 लाख थाखा होदों दा बेखौनो आरटिआव सोलायनानै द'द' ससियेल मुभि होननानै होदों नाथाय बै सार्कुलेट जानाय जि लिस्ट बेहाय दङ बिसम्बि होननाय बे थांबाय बाखि 12 लाखै एगेन बिसानो होदों बै बोसोराव 24 लाख थाखा आरो देग्लाय 2024-25 बावैसो सानैसो सिगां जानानै थांबाय थार्ड इन्टारनेशनेल मैहुर थियेटार फेस्टिभेला लोगो थियेटार ग्रुप एगेन बेहाय आं मिथिदों देग्लायबो 50 लाख आं बेखौ देग्लाय मोनथ'वाखै एगेन आं आरटिए खालामगोन बेखौ मोनगोन दा साननो गोनां बाथ्राया मा एथ' प्रग्राम खालामनानै बे मोनसे मोननैनिल' बे बुरखांनिल' दस्रा इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलाव मा सोमोन्दो दं आं मिथिया बाखि बुरखांखौल' मानो क्रेडिट लाखौ आं बेखौ बुजियाखै बिथांमोनखौ मा दङ आंजों जोंजों मा दङ बेबायदि क्रेडिट लादों लानांगौ बयनिबो नोंथांमोना बयनिबो लिस्ट मोनसे बानाय जों बे बोसोराव ओरै टिमनो ओरै खालामनो ओरै फान होदों होननानै नोंथांमोना खालाम फोसाव क्रेडिट ला आंबो जेसेबां हायो फोसावनो हागोन आं इभेन अभार कल आं मानसिफोरखौ खोन्थागोन जे नै जोंना बिटिआर गभर्नमेन्टआ बयनिबो बिदि फान्ड मारदों होननानै जोंनोबोथ' मोनसे खाबु हो नोंथांमोनखौ बाख्नायनायनि नोंथांमोननि मोजां खामानिखौ फोसावनायनि मानो बिदि सोर पार्सियेलिटि खालामो क्रेडिट लानायाव मानो लानो हाया नोंथांमोना आरो सार्कुलेसनाव दंबावो बिसा चिरां डिस्ट्रिक्ट नोंथांमोना 3 लाख थाखा हरदों बिनि क्रेडिट मानो लायाखै नोंथांमोना बेखौ लाथारनांगौ आरो मोनसे बर' गोजाम मेथाइ आरो सावथुन माने मा होनो बुथुमग्रा दोनथुमग्रा ना मा आफाद नाम होदों बेनि नोंथांमोना 20 लाख थाखा हरदों बेनि क्रेडिट नोंथांमोना लायाखै दा आरो खोनानो मोनगासिनो हावायाव बाराव जे माबा माबि डकुमेन्टारि फिल्मनि थाखाय सोरबा कनभिन्स खालामगासिनो नोंथांमोना जुदि बेखौ आं बुंनो हाया मानो आंनाव डाटा गैया बाखि डाटा दंजोबो आंनाव नोंथांमोना बिनि क्रेडिट मानो लायाखै नोंथांमोना बिसानि थ्रुयै मोनसे वर्कशप खुंदों थांनाय जुलाइआव इरागदाव भबनाव थिथागुरि क'क्राझाराव 2023 आव बेनि क्रेडिटखौ मानो लायाखै नोंथांमोना लाजोब क्रेडिट लानो नांगौ नोंथांमोना मोजां खामानि मावदोंना बेफोरनि क्रेडिटखौ लायालासे नोंथांमोना जेराव बुरखां वान पे कम्पिटिशना मालाबाबो सरकारि प्रग्राम बे नङा नोंथांमोना फान्ड हरदों येस बेनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो अरायबो साबायखर बावदों माब्लाबा नोंथांमोनखौ साबायखर बावाखै नङा नोंथांमोना जों मेनसन मानो खालामनो हाया मानोना नोंथांमोना डाबल एकौनो होयो प्रग्राम जोबनायनि मास मोनसेनि उनाव नोंथांमोनखौ जों बोरै क्रेडिट होनो जोंनि प्रग्राम सोलिनाय समाव स' बेनो बुरखांखौ आं आगोलबो खावलायखांबाय बयखौबो खावलायदों आं जेसेबां मानसि सिनायो नोंथांमोननि सरकारनि बेखौ थांनानै थानो हो आगोल मा जायोमोन आगोलनि सरकारनि समाव जों सरकाराव आगोल जों प्रुदिं प्रप'जेल हराखैमोन नाथाय बै समाव जायफोर फिसा फिला जोंहा थिखादारफोर दङमोन बर' अफिसारफोर दङमोन बै समाव बिथांमोना सोरबा मायबा मायबि फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइजफोरखौ दान हरलाबायोमोन बिदिनो हरनानै जागायजेननायनिफ्राय जों बिदिनो सोलिगासिनो बे प्रग्रामखौ प्रब्लेमा मालानिफ्राय जाखो जेला 22 आव जाबाय नोंथांमोना गावसोरबो फान्ड हरनो नागिरला बर' थिखादारफोरबो गैला बर' रावबो थाखा गोनां मानसिबो गैला अफिसारफ्राबो ट्रेन्सफार जाजोब्बाय बेफोर बिटार ट्रुथ ना बेफोर बिटार ट्रुथ बिनि उनाव जों जेला नोंथांमोननो प्रप'जेल हैनो थाङो नोंथांमोना बेयाव फेभारिटिजम खालामो नोंथांमोननि पलिटिकेल आइडियलजिखौ जायफ्रा सापर्ट खालामबाय थायो बिथांमोनखौ नोंथांमोना फार्स्ट प्रिफारेन्स होगोन जायफ्रा मोनफा मोननै बाथ्रा सोङो बिथांमोनखौ नोंथांमोना गाज्रि मोनगोन आरो नोंथांमोना डेम'क्रेसिनि बाथ्रा बुंबाय थायो डेम'क्रेसिया बिदि नङा सान्थिया बिदि नङा बोरै मैया बाथ्रा बेफोरलाय नोंथांमोना नोंथांमोननि गभर्नमेन्टनि जाय साफा सानै आंखौ सिनायो बेफोर मानसिया मोनसे समाव आंखौ मोजां मोनोमोन मानोना आं बै समाव कुइसन रेज खालामोमोन बै समनि सरकारखौ 2017-15 फोराव नोंथांमोना सरकाराव फैनायनि सिगाङाव जेब्ला बै समनि सरकारखौ आं कुइसन रेज खालामोमोन अब्ला आंखौ नोंथांमोननिनो गोबां मोजां मोनोमोन बेखायनो आंजों दिनै सिनायलायनाय दङ नाथाय दिनै नोंथांमोनखौ कुइसन खालामनानै गाज्रि मोनो बेनो नामा डेम'क्रेसिया नोंथांमोना जे सान्थिनि खोथा बुङो डेम'क्रेसिनि खोथा बुङो डेम'क्रेसिबा नोंथांमोना बेहाय दिनैसिम मानो सोरबा खामानि मावनायनि सायाव डिपेन्ड खालामनानै फान्ड मानो हराखै मानो मोनफा मोननै ग्रुपनोल' नोंथांमोना एथ' अनथाबनानै ओरै खालामनानै हरबाय थानानै क्रेडिट लायो क्रेडिट होयो ओमफ्राय जेसेबांनो होदों फान्ड बिनिबो क्रेडिट लाजोबा बुरखां वान पे कम्पिटिशन नोंथांमोना दिनै पलिटिकेलाइज खालामनो नाजागासिनो आं थासान्दि बे जानो मोना माब्लाबो नोंथांमोनखौ आं आगोल खावलायदों देग्लायबो नोंथांमोना क्रेडिट लाबाय थिग दङ देग्लाय मा खालामनो नागिरदों नोंथांमोनाथ' इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल खुंबाय देग्लायबो 3rd इयार जाबाय देग्लायजों 3rd एडिशन जाबाय खुंगासिनो दङ बुरखांखौ मा खालामनो नागिरदों प्रप'जेल हरना दोननाया मास मोनथामनि बारा जाबाय जोंहा इउथ लिडार बयनिबो इन्सपाइरेसन इउपिपिएलनि जोंहा जेनेरेल सेक्रेटारि आदा राजु नार्जारिजों आं सावरायदोंमोन मालाबानो बिथाङा मालाबानो बुंदों आं शिबजों रायलायखाबाय जाजोबखानानै दङ अख्रां जेबो सिन्था खालामनाङा गासिबो जाजोबखानानै दङ जागोन होननानै नाथाय मास मोनथाम बारलांबाय खुनु रेसपन्स गैया दाना फन रिसिभ खालामबावला मा रिजोना मा बिनि मानो पलिटिक्स एभ्रि स्टेप आंथ' आगोलनो बुंदों ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय सरकारा दिनै दङ गाबोन गैया सोर फैयो जेबो थिग गैया नाथाय बे कम्पिटिसनखौ थांनानै थानो हो मानोना बे कम्पिटिसननि थांखियानो बेनोमोन बर' सेंग्रा सिख्लाफोरा जों मोनसे प्लेटफर्म मोनो जेन ड्रामानि मोनसे आबहावा सोरजियो जेन लोगो जालायनो हायो बे खना बै खनानि मानसिफोरा जेन लोगो जालायनो हायो मोस्ट प्रबेबलि जों साक्सेसफुल जानो हायाखै नंगौ साक्सेसफुल जानो हायाखै जोङो नाथाय जों नाजागासिनो नाजानायनि अनगायै जोंनि आखायाव मा लामा दङ आं बेखौनो खावलायदों क्रेडिट नोंथांमोना ला बुरखांनिबो ला नाथाय जेसेबां आं बेखौ दिनै डिसक्ल'ज खालामगोन आरटिआइखौ मोनबावनांगौ गोबां दङ आं सेकेन्ड एपिल खालामदों
स्टेट इनफरमेशन माबायाव जा कमिसन दङ बेहाय सेकेन्ड एप्रिलनिफ्राय मा फैयो आं बेखौबो होबावगोन आं दा गोदानै जा 2020 माने मा 24-25 नि बिनिबो होनो थांगासिनो दं आरटिआइ आं बिनिबो रिप्लाइ नांगौ नाथाय नोंथांमोनहा थांनाय बोसोरफोराव जाय अर्गेनाइजेसननो फान्ड होदों खामानि मावदों बिनिबो क्रेडिट ला प्लिज मानो नोंथांमोनहा बिदि गावनि खामानि मावनायखौ एसेना दोनो आरो जोंखौ खाबु मोनसे नोंथांमोनखौ बाख्नायनायनि आरो आं खावलायदों नोंथांमोनखौ जोंनो जेबो नाङा बिसानि नामाव जिबायदि जादों बिदि खालामनाबो खालामनो हायो नोंथांमोना अख्रां दासिखानि नामावनो खालामनानै सोरबा जुदि नोंथांमोननि स्पेसियेल थिकादारनि थ्रुयै खालामनो नागिरदों खालाम नाथाय बुरखां वालेट पेकेम्बारसिखौ नोंथांमोना खुं देग्लायबो जों फाइनान्सियेलि बिराद प्रब्लेम दङ बे सैथो इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलाव नोंथांमोना इन्टारनेशनेलि सोरखौ सोर हेल्प खालामबाय था नाथाय बे जोंनि लकेल ससाइटिखौ जेबो हेफाजाब होनो हाया नोंथांमोना बेखायनो आं खावलायदों लकेल गथ'फोरनि थाखाय लकेल ड्रामा डेभेलपमेन्टनि थाखाय नोंथांमोना बुरखां वालेट पेकेम्बारसिम खुंदो नोंथांमोना जि खालामो खालाम जों बेखौ अलवेज वेलकाम फै ज' ज' जाजाय खामानि मावनि होननानै आं आगोल खावलायदों नाथाय ज' ज' जाजाय खामानि मावनायनि ओंथिया बे नङा दि नोंथांमोना मा होनो नारजिया गोदै होनबा आं गोदै होनफागोन बे मालाबाबो जानाय नङा नोंथांमोननि मोजांखौ अलवेज सेल्युट खालामगोन आरो नोंथांमोननि जा गाज्रि बेखौ अलवेज फैबाय था दिनैबो बुंगोन मैयाबो बुंदोंमोन गाबोनबो बुंगोन फैबाय थानाय समाव बुंगोन साबायखर